खुलुमबाय, आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गुरै हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटुब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 11 मार्च 2021 मायथाइ। सासे आइजोआ गावनि 10 बोसोर बैसोनि फिसालाखौ बुथारनायनि दायआव खाजादों। पुलिसनि बादिब्ला फरिदाबादनि बैस्राबाली गामियाव फेब्रुआरि 21 खालि गथ'नि गोथै सह'खौ मोन्नाय जादों। पुलिस बिफानआ नायबिजिरनायाव गथ'नि बिमा रन्जन रानीखौ जाथायाव लोब्बा थानायखौ नायबिजिरना मोन्दों। गथ'नि बिमानि मबाइलाव जेब्ला इउटुब सार्चआव नायबिजिरो अब्ला गथ'नि बिमाखौ इउटुबाव जोमग्राजों माबोरैहाय बुथारनो हायो सार्च खालामनायखौ मोन्दोंमोन, जायनि गेजेरजों बिमाखौ दायनिगिरि मोनो। 24 नं पानेरी बियाबाव इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि मनमोहन बर'आ इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेट मोनैनि उनाव जायगानि अनसायगिरिफोरा उदां बिजाथि महरै फसंनो थिरांथा लादों। बिजेपि दोलोनि बिस्वजित दैमारिनो टिकेट होनायनि उनावबो 11 मार्च खालि उदां बिजाथि महरै नमिनेशन गथायनो साखाफारा होनना मिथिहोदों। मंगलबारखालि मोनायाव कालिदुवार ब्लकनि 200निबो बारा बिजेपि दोलोआव हाबो। बे हाबनाय हाबाफारियाव बिस्वजित दैमारिया बाहागो लायो। खम समनि गेजेरावनो गोबां बिपिएफनि मावथिफोरा बिजेपिआव हाबो होनना बुङो आरो बिजेपिखौ रावबो होबथानो हानाय गैया होनना बुंनानै बिपिएफ दोलोआ रायजो राजानो खामानि मावना होनायनि जेबो एजेन्डा गैया होनना बुङो। 15,000नि चालान आरो 2 बोसोरनि जेल जानांगौ जुदि गारि सालायनाय समाव जौ लोंना सालायनाय हमनो मोनो। गोदान ट्राफिक आयेननि गेजेरजों नोंथांमोनहा जुदि लोगोआव गारि लेखा ड्राइभिं लाइसेन्स गैयाब्ला मबाइलाव खेबखांना लाना सफ्ट कपिखौ दिन्थिनो हागोन। वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीआ नन्दीग्रामनि बिरुलिया गामिनि खाथियाव आथिंआव दुखु मोन्दों। ममता बेनार्जीआ बुङो दि गावनि फारसे सोलो बाहायदों होनना गावनि आथिंखौ नाख्रेबदों आरो बिसायख'थि बिफानआ अजद दैखांगोन होनना बुङो। बिसायख'थिनि फोसावदिंबाय थानाय समाव जोखोम जानानै दायो एसएसकेएम हस्पिटालाव थिसनजाबाय। हस्पिटालनि 4 डक्टरा फाहामगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।